हेलो लोगोफोर, आं दिनै बानायगोन दावदैनि ब्रेड चीज रेसिपि। बेयाव आङो दैनै दावदै लानाय जाबाय आरो थाइसे टमेट' लानानै बेखौ फिसा फिसायै हानाय जागोन। मानो होनबा दावदैया थाबनो मोनोखाय टमेट'खौबो फिसा फिसानि हागोन थाबनो मोननायनि। आरो मोनसे सामब्राम फिसा लानाय जाबाय, बेखौबो फिसा फिसा साइजनि, आरो बानलु थाइसे। बानलुखौ गाव जेरै जायो बिदि जखायै होबानो जाबाय। आं बेयाव थाइसेल' लानाय जादों। आरो एसे संख्रि होनानै दावदैयाव लगायनाय जाबाय। आरो जानाखि हानानै दोननाय टमेट', सामब्राम आरो बानलुखौ होनानै मोजाङै लगायनाय जाबाय। आरो बेयाव होनि एसे हालदै पाउडार, बानलु गोरान आरो गरम मस्ला एसे होनानै लगायनि। दाना जों थांदिनि रेसिपिखौ माब्रै खालामो। बेयाव थावखौ एसे बुरजा होबानो जाबाय, जेन सिथाबैनि। आरो जोङो बेखौ एसे फेनलानानै होनो, मानो होनबा आङो ब्रेडखौ मोनब्रै लादों, मोनब्रै जेन बेयावहाय दोननो हानाय जखानि। बे डिशआ जानो गोथाव आरो गथ'फोरनि टिफिनाव हरनोबो मोजां। आरो सायाव एसे चीज होनानै होबाय, जानो जेन गोथावसिन जायो। आं बेयाव मोननै पार्टआव खालामनाय जागोन, बेखौ गेजेराव हाखावनानै। जोंना जा संनाय बेयो जाबाय। दा जों जानो थाखाय रेडिसै। लोगोफोर, ट्राइ खालामनानै नायबानो जाबाय, जानो माब्रै मोनजायो। आंथ' जानो बिराद गोथाव मोनो।